बर' सावथुननि दिथागिरि आरो फावगिरि जेसास खेरखातारि हेलौ नोंथांखौ बरायबाय चेनेलाव आरो नोंथांखौ लोगो मोननानै गोजोननायबो मोनदों। नोंथाङा देग्लाय बोसोर मा मा सावथुनाव बर' सावथुनाव फाव खालामदों बा मा मा दिथा खालामदों एसे बुंनो हागोन नामा? फाव खालामनाय होनबा ओरैनो स्पेसियेलिथ' मोननै जायो मथा मथि सिजौबो दङ एसे। ओमफ्राय आं स्पेसियेलि सायखंखौ खालामदोंमोन। सायखनाव नोंथाङा दिथागिरि? आं दिथागिरिबोमोन आरो एक्टिंआवबो दङ जेनेबा फिसा रल मोनसे लादों आङो आरो फारसेथिं आं डाइरेक्सन खालामदों। नोंथाङाथ' गोबां सावथुनावनो डिरेक्सन बा फाव खालामबाय। ओरैनो गांबेसे सावथुनाव डिरेक्सन होखो माने नोंथाङा माने दिथागिरि महरै खामानि मावखो? डाइरेक्सन हिसाबै बुंथारोबा ओरैनो एसिसटेन्ट हिसाबैथ' आङो मथा मथि 6थासो जाबायमोन। 6थासो जाबाय। ओमफ्राय डाइरेक्सन थारा मोनथाम जाबाय। सायखंजों लानानै मोनथाम। सायखंजों लाना ओमफ्राय रिसेन्टलि आं मोनसे स्कुवेल होननाय सर्ट फिल्म खालामदोंमोन जाय नेसनेल लेभेलाव गोबां बान्था लाबोनो हादों। बे सर्ट मुभि बा गुसुं सावथुन होनना जायखौ जों बुङो बर'आव खोनादों बेखौबो आरो बे एवार्ड मोननाया जोंनि थाखाय गोजोनथाव खौरां बर' सावथुन मुलुगनि थाखाय बा बर' रायजो राजानि थाखाय गोजोनथाव खौरां बेयो मोजां जादों बेयो। लोगोसे देग्लाय जे सायखं सावथुन बेनि दिहुननायाव माने माबायदि उसुबिदाफोर माबाबो गोलैदोंमोन नामा नोंथाङा? बे उसुबिदायाथ' जेनेबा शुटिं समावथ' बहुत उसुबिदा जादों आरो उसुबिदाथ' होनना बुंलां बेखौ आसलथे खस्थ' आरो खस्थ'खौ खालामखानांगोन। इजिलि खालामनो नागिरबा जाखाया। खस्थ'नि फलखौ आं मोननोबो हादों होनना सानो। एटलिस्ट माने फिल्मा बहुतखिनि साक्सेस जादों दासिमहालागै मथा मथि मिनिमामबाबोथ' बेयो माने 100नि एसे माने क्रसानो जाबाय खोमा। स्क्रिनिं जानाया माने अडियेन्सफोरा मा नायगिरिफ्रा माने जेरैबायदि मोजां मोननांगौ बे माने गोबां मोजां मोननायखौ होनना बुंनांगोन माने हिट होनना बुंनांगोन दा दिनैनि दिनाव जेरै जों बलिउडआव सुपार हिट बाम्पार हिट बिदि थायोबा बुंबा दा देग्लाय बोसोराव माने सायखंखौ जोङो हिट लेभेलनि सावथुन होनना बुंनांगोन नङा होमबा? हिट लेभेलनि गेजेराव सायखङाबो दङ आरो गुबुन गुबुनाबो दङ बिनि गेजेराव माने सायखं सावथुनाबो मोनसे बर' सावथुन मुलुगाव माने हिट जादों होनना जों बुंनो हायो। बा रायजो राजाखौ मा बुंगोन बे नायनायनि बेलायाव? नायनायनि बेलायावथ' बेखौनो बुंगोन मोजां सावथुन जायखिजाया बयबो नाय बर' समाजजों गोरोबनाय मोनसे सावथुन। बेथ' समाजारि सावथुन जागोन। समाजारि सावथुन बेफोरबायदि जाथायफोरा निस्सय बोजोंबा नङा बोजोंबा जोंनि जायगाफोराव जाफेरदों। बेनिखायनो नायनांगौ नायबा बुजिगोन निस्सय आरो गोबां बुजिगोन। माखासे मेसेज दङ बेफोरो नायजानायखौ आं लुबैदों। बड'लेण्डनि अनगायै गुबुन जायगायावबो दिन्थिबाय नामा बर' जायगाफ्राव माने बिटिसिनि मोनबा जिल्लानि अनगायैबो गुबुन जायगायावबो दिन्थिबाय नामा? ओरैहाय राङापारा सनितपुर डिस्ट्रिक्टफोरावथ' दिन्थिनाय जाबाय माने कार्बि आंलंफोराव दिन्थिनाय जाबाय। थांनाय फुजाफोराव दिन्थिखांगासिनो दङ। दिन्थिगासिनो दङ। ओमफ्राय रिसेन्टलि नै दा बङाइगावआव गल्डआव लांनाय बाथ्रा बेयाव माने सिनेमा हलाव दा इउनिभार्सेल स्टुडिअ दङ बङाइगाव सापागुरियाव थानाय माने चिरां जिल्लानि सिङावनो दङ बेयो। बेखौबो अलरेडि सावरायनाय जादों साबमिट खालामनाय जाबाय अलरेडि। टाइमिं जाथ'वाखै आरो जेनेबा माला जागोन बिनि डेटखौ मोनथ'वाखै खिन्थु थाबैनो मोनगोन। बेहायल' दिन्थिगोन ना क'क्राझारनि गल्ड बा टंला बेफोरबायदियाव दिन्थिगोन नामा? होगोन टंला ओरै क'क्राझार ओरै रङिया ओरै होनाय जागोन। होमबाथ' नोंथाङा हांख्रायनोबो हायो अडियेन्सफोरखौबो हायो खौरां मोनोब्ला नोंथां नायफैनांगौ नङा होमबा? नायफैनांगौ नायफै आरो नायनायखौ लुगैयो बयबो नायनांगौ आरो एटलिस्ट माने जोंखौ सावथुन मुलुगखौ थांना थानायाव नोंथांमोननि बै एसे कन्ट्रिबिउसनफोरा जोंनि थाखाय जोबोद गेदेर जाफैयो। बेनिखायनो जों थुलुंगा मोनो नोंथांमोना अनसायनानै जों थुलुंगा मोननाय। खोनानो मोनो बर' सावथुनावथ' सावथुन मुलुगखौ माने बर' सावथुनखौ दिन्थिनो माने जोंहा हल माने सिनेमा हलनि गोबां आंखाल दङ। गोबां जिल्लायावनो सावथुन दिन्थिसालि बा बिदि हल गैया। सोरखारा दाख्लैसो माने बिटिसि गभर्नमेन्टआ दाख्लैसो माने फोसावदोंमोन जे जिल्लाफोराव गुबुन जिल्लाफोरावबो सावथुनसालि बिदि दिन्थिनाय माने मा होनो बे लुफुंनाय जागोन होननानै बुंदों। बे माबायदि थासारियाव दङ लुमारगोन ना लुमारा सोरखारा? बेथ' माने बुंनो थांबा बियो जोंनि स्टेन्डिं डिमान्डखामोन माने बिसानि जिथु जों आगोलावनो मेम'रेन्डाम होनाय दंमोन दानिल' नंबावा माने आगोलनि सरकारावबो जेब्ला माने हाग्रामा सार बिथाङा दंमोन सारमोन दंमोन अब्लाबो जों खेबनै जादों बे माने डिमान्डखौ होनाया बिसानिफ्राय आरो बड' सिनियर आर्टिस्ट एस'सियेसननिफ्राय। ओमफ्राय रिसेन्टलि नै दा प्रमद सारनियावबो नै दा गोदान सरकारावबो होनाय जादोंमोन आरो गोजोनथाव बाथ्रा बिथांमोना रेसपन्स होदों बहुतखिनि। माने गंबाखौ होग्रोगोन होनना बुंदों देग्लाय नङा होमबा? गंबानि बाथ्राखौ बुंदों आरो नेक्स्ट इयाराव माने नेक्स्ट बोसोराव बे गंबाखौ होबावगोन होननाय। ओरैनोथ' जोङो 100थामोन माने आरो जोंनिया नट अनलि बिटिसि माने जोङो बर' एरिया ओरै लादोंमोन आरो माने बिदि सिनेमा हल बा सावथुनसालि माने सावथुन दिन्थिग्रा हल मिनि हलखौ थेवबो एटलिस्ट बिथांमोना खमसे खम दा बहुतखिनि रेसपन्स होनानै आरो जोंनि नैबे डिमान्डखौ माने रेसपन्स होनानै बेखिनिखौ दा लुग्रोनायनि बाथ्राखौ बुंदों। जों गोजोननाय मोनदों लोगोसे बिथांमोननि बे डिसिसनखौ जों बरायदों
मोजाङानो सिनेमा हल थायोब्लासो सिनेमाखौ दिन्थिनो हागोन अब्लासो बर' सावथुनाबो दिन्थिफुंबासो अब्लासो अडियेन्सआबो नायनो फैगोन नङाबा लाख थाखा गारनानै सिनेमा दिहुननायनि उनाव नायग्राफोरनि थाखाय आंखाल जायोब्ला नायग्रा आंखाल जायोबा दिन्थिनांगौ जायगाया आंखाल जायोबा बेहायथ' एसेब्लाबो खहा जागोन नङा होमबा रां फारसेनिबो रां गोसोआ बायगोन नङा होमबा प्रडिउसारा दिथागिरिया बा फावखुंगुरफ्राबोथ' एसेबाबो गोसो बायगोन नङा होमबा बायो थारमाने जों प्रफेसनेलि रावबो लानोनो हाखायाखै जिहेतु बर' सावथुन मुलुगखौ आरो बर' सावथुन दिहुननानै माने थांना थाथारनोसै होननाया बिराद गोब्राब जाना दं आरो बहुद गोब्राब दाबो हायाखै माने बेसेरा माने बेफोरो सोरनिबा थाखाय मोनसे पेशनबो आरो जायनि जाहोनाव दिनै माने निजिनि हारिमु बा बे मोनसे उद्योगखौ फोथांना लाखिनो होनना बे मोनसे इन्डास्ट्रिथ' जाथ'वाखै दाबो जों बर'आ दाबो इन्डास्ट्रि लेभेलाव फैयाखै खिन्थु बेखौ फोथांना लाखिनो बयबो मोनसे आखा बे आखाजोंनो दिनैसिमहालागै नांथाबना दङ मानसिफोरा जायफोर नांथाबदों माने फिउचाराव माबा मोनसे जागोन होनना साननानै नांथाबना दङ आरो जायफोरा माने हारिमुखौ मोजां मोनो बा बर' हारिमुखौ फोथांना लाखिथारनो सावथुनजोंबो गोबां हारिमुखौ फोथांना लाखिनो हायो जों मिथिगौ नङा होमबा गोजोनना थाबाय नोंथाङा दसे सम मोगा मोगि होनायनि थाखाय बे लोगोबो मोनबाय गोजोननायबो मोनबाय चेनेलनिफ्राय नोंथांमोननिसिम बा नोंथांमोननि जे सायखं टिम बिथांमोननिसिम माने गोजोननाय जाहोबाय आरो नोंथांनिसिमबो गोजोननायखौ बावबाय गोजोन्थों थेंक इउ